नोंसोरमोनलाय हो नोंसोरमोनलाय पुरा हिनसामलै बा राहुल जुलुंनोसै गवालपारानि राहुल थाब जुलुंनोसै थाब जौ लोंसैनो माबा जौ नङा बियारसो लोंगोन जों बियार खोनायाखै ब्लगसो लाफैबावबाय लागा ब्लगसो लाफैबावबाय दे ब्लगना हेलो गवालपारा फैदों गोलपारा से आया मैं इधर कोकरेझर में लाउटी में घूमने के लिए कैसी जगह है बहुत अच्छा यार इधर बहुत अच्छा से सिखला मिलेगा आकर उड़ान मনত ভাল লাগে যার কারণে মই উঠি আছি এতিয়া অনেক জ্ঞান উঠে পাগাलै हिनजाव गुन्दादा आलमिलिखौ सिख्लाफोरनि नाम्बार लांफैदोंमोननो लावथियावहाय सिख्लाफ्रानो सासेबो गैया बे फाग्लाफ्रानो जायो फाग्ला ओरै बै हौवाजोर गाखोनोबा सोरबा लावथियावहाय फाग्ला माबा खिथुजों गाखोनांगौबा जिरायनांगौबा आथिंजों गाखोलाबायलाय हौवाजों गेलेनायाबो फाग्लाफ्रानो जायो बे